गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसुनि मुङै हामबाय होनदों नोंथांमोनखौ। बेजों लोगोसे जाय बिथांमोना आंनि बाइबेलफोरखौ सानफ्रामबो खोनासङो नोंथांमोनखौ आरो फोरबो जिसुनि मुङै आंनि गोसो गोथारै हामबाय होनबावदों। बेजों लोगोसे आङो दिनै बाइबेलफोरखौ लाबोगोन माथाइनिफ्राय। नोंथांमोना बाइबेलफोरखौ खोनाखांखाबायब्ला आंखौ निमाहा खालाम आरो खनसेबाव नोंथांमोनखौ खोनासंबावनो थाखाय खावलायनाय थाबाय। आङो बाइबेलफोरखौ माथाइनि 25 बालाब सेनिफ्राय लानानै ओरै गाहायसिम फरायलांगोन। बेसेबां फरायनाय जायो नोंथांमोना उनाव बाइबेलखौ बेखेवनानै नायहैफिनब्लानो जाबाय। जिसुनि मुङै फरायनि। सोरगो रायजोखौ फिदिंनाय बाथ्राजों बुंदों नालाय, बेनिखायनो आङो सोरगो रायजोनि सोमोन्दै फंनैसो गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो फरायनानै होनो आखायाव लादों। आङो बाइबेलफोरखौ फरायनोसै जिसुनि मुङै। सोरगो रायजोआ बे फिदिंनाय बाथ्राजों सुजुनाय जायो। सानसे समाव दाबसे जायगायाव सासे सिख्लाफ्रा गाव गावनि जेवारिखौ लानानै हौवा गोदानखौ लोगो हमनो थांदोंमोन। नाथाय बिसोरनि मादाव साबाया जाम्बि आरो साबाया सियानमोन। जाम्बि साबाया जेवारिखौ लादोंब्लाबो लोगोआव गुबुन थाव लाफादेराखैमोन। नाथाय सियान साबाया जेवारिजों लोगोआव गुबुन दाब्बाफोराव बुंजाफा थावबो लाफादोंमोन। हौवा गोदाना सफैनाया गोबाव जानायखाय बिसोरो थिनथ'नानै उन्दुलांदों। हौवा गोदाना सफैगौ बिजों लोगो लानानै ओंखारबोदो। जेब्ला बेबादि गाबज्रियो अब्ला हर गेजेर जाबायमोन। अब्ला सासे सिख्लाफ्रा सिखांनानै गाव गावनि जेवारिखौ थाम थिम खालामनानै ओंखारबोनो हमबाय। बे समाव जाम्बि साबाया सियानफोरखौ होनदों, दे नोंसोरनि थावखौ जोंनोबो एसे हरदो, मानोना जोंनि जेवारिफ्रा गोमोरदोंसै। अब्ला सियानफ्रा होनदों, ओहो, जोंनियाव दङा जोंनोनो आरो नोंसोरनोबो थोनाय नङा। बेनिखायनो नोंसोरो गावसोरनि थाखाय दखानाव बायनानै लायदो। बे जाम्बि सिख्लाफ्रा जेब्ला थाव बायनो थाङो अब्ला हौवा गोदाना सफैबाय आरो थाम थिम जाखानाय साबा सियान सिख्लाफोरखौ हौवा गोदानजों हाबानि बसआव हाबबाय आरो दरखौ फांथेबाय। फोरबो जिसुखौ हामबाय होनदों। जायफ्रा जोंनि खृष्टान फोथायारि नोंथांमोनाबो दिनै बेबायदि लामाजों आवगायलांनो हमबाय। दिनै गोबां सुबुङानो दिनै गावनि गोथां इसोरखौ बावगारलांनो हमबाय। दिनै संसारनि लुबैनायजों, संसारनि हाबिलाजों जोंनि खृष्टान सुबुंफ्रा फोरबो जिसुखौ बावगारलांनो हमबाय। मानोना जोंनि मोदोमनि लुबैनाय, मोदोमनि हास्थायनाया जोंनियाव बांबाय आरो जोंनि फोथायनाया गुसु जालांबाय, अननायाव सुलांबाय। बेनिखायनो